Teliamura hodai kamingni borong gonang Joykumar Jomatiani nukhungo tini borong gonang Joykumar Jomatia tini bini chaita mungbai eba bini saktar mungbai tini Jomatia hodani eba Jomatia bosongni sandai bosong hinui tongo o sandai bosong no tabuk taisa borok ketalbabe khoj khailayo phiaba sandai bosong hinui tongmani tabuk phiaba sandai bosong hinui borokni kaglai phuilai inglai tomaikha abunu tiyei tabuk taisa sandai bosong no tai rutuklai tongmani borokni tini ni press meet o press meet o phaimanjakha Kolyanpur Moyalni Ojoma borong gonang Radha Manik Jomatia tai Surjo Bijoy Jomatia tai Indrahari Jomatia no khoboi tini manjakha nokphang borong gonang Joykumar Jomatia o bahaino poromporomni simingno Jomatia hodao eba Jomatia bosongo oma haikino borongni sandai hinui belaikino nangkukmani agini simingno tongo phiaba o sandai rok tabuk teruk borongni bosongni oma haikino teruk kaglai tongmani eba norjaglai tongmani eba kamalai tongmani obono tabuk taisa sabo sandai o sandai no tabuk taisa rutugoi oma haikino rutuklai tabuk porichoi khlainani borongni press meet phiaba khapang tao tai bohuksong sandai tamno hin Kento baksa borok saimia obo hai tongo जों आबुनो ताबो फाइदे जे मानसाक लुकुरंनो सुक्रुबुई साइखनारि नाय सान्दाय इंमानि कारण अंखा आनि बुफानि बंश एबा आनि बुमानि बंश अबनो हिनो सान्दाय बसं फियाबा ताबो सान्दाय बसं अमा हेकिनो बरंनि ताखो बुखो कागलाय तमानि ओ ताखो बुखो कागलाय तमानि नतियै ताबुक ताइसा बरंनि ओ सान्दाय हिनि रुतुगलायो फियाबा आगिनि सिमिनो बरंनि सान्दाय अबो हेकिनो थैलाय गांके माइख्लायलायो यांगो निनि 13 दिन आबा हेके पार खालायो ताइ आबोनो सान्दाय हिनै आफुरु फाइलायो ताइ ओ फाइलमान बिसिंतै ताबो खुंके बाक्सा क्रिस्टा नङै थांगो ताइ सान्दाय आबा हेकिनो तरक कागलायो अबो हाइरक निबो जों साइमानो ताइ सान्दाय हिंगाकाय ताबो बाबानि बाहान जो हिंगाकाय जत्तनि बुइसे कुसुपान तंथो फेबा हालकतै पि क्लाइमानि फानो अंगै मामुं तंगो फेबा ओ जाराय आपसाक्लैनो फानो नों हालक बिसिंतै फानो नों बनो मा खुलुमनाय नों बनो पि हिनि मा मानेनाय ताइ बाबानि बुफायुं काका न बो नों जेसक जाराय आपसाक्लैनो फानो नंथो नों बनो काका हिनि मा मानेनाय ताइ बो बुफानि बुफायुं हिनि नों बनो मा मानेनाय जेसक जाराय फानो ताइ अकरा रफानो मा मानेनाय ओ जाराय न ताइ बुमानि साइ कुसु तय ओ तयनो बुमानि साइ कुसु न बो नों जेसक आपसाक्लै फानो नंथो नों हालकतै फानो क्लाय दंखांकाय नों बेनि बंशनि बरक दंखांकाय नों बनो पि हिनि मा रेंनाय ताइ अबो गा बरम ताइ बरंनि अबो आगिनि सिमिनो परमनि सिमिनो अमो हाइखायै बरंनि सान्दाय बसं हिनै तंगो ओ सान्दाय बसं ताबुक तरक अमो हाइकिनो कमावै थांका ओ तरक कमामानि नतियै ताबुक ताइसा बरक कतालबाबे रुतुगनानि ताइ कतालबाबे बरबा जगाजग खायनानि सान्दाय साबो तं अबो हाइरकनो ताइ बरंनि सान्दाय पुरुंके गरिया पुरुक सामुंगो नांगो गोबांमो बरनि टेर पुरुरगो हंके अबो जमैत्या खदा जमैत्या बसंगो ओ सामुंगो नांगो हिनै सावै खोनारिखा ताइ बरनि प्रेस मिट अबनो ताबु जे सापानो बरंनि सान्दाय इंगै दंखा हंकाय ओ सान्दाय बसं ताबुक ताइसा जतनो कथावै हामजा लाइमुं हामजामानि बिसिंतैनो सान्दाय ताइ ओ सान्दाय रंनो ताजतना हामजा मुंनि बिसिंतै ताखौ बुखौ हामजा लाइमोन बिसिंतै ताबु कथावै तंनानि जमैत्या खदावो जमैत्या बसंगो अबो हाइनो ताइ काइसानो काइसा सेजायातै काइसानो काइसा वालायातै ताइ काइसानो काइसा चुकलि रिवै वालायातै अबो हाइरकनो तैनो तिनिनि बरंनि प्रेस मिट नाइटंदि तामु साइखनारिखा कल्याणपुर मोयालनि राधा मानिक जमैत्या नाइटंदि सिनि कक्टिबनि बिसिंतै ओ मांफिलिनो যতন হামবাই তিনি অরণীয় হদ্রাই কামি ও দিপর ধরাও যে ঋণ হারজাকমানি হেंखांखै अमो जों नाव हुंखै तिनि सान्ताय खातुंजाक अनसकजाक जय कुमार जमातियानि नाव जों सफाय लायै जोंनि थिनां बसखांनि मा समनो जोंनि सान्ताय बंश रगनो जों ताइसा हामजाक मुं हामारि जोंनि मा सकमुं सकमुं बोथोरनो
जेरै नायै जों गांखे नायलायै निबाङै masok mungno जे sini orosok paijak sini kokni TV channel winai monomo ila hambai ro tai sini oronigo joto nai tongnai nuk tongnai sini sangtai bo songphang thung tai oinoni ba songphang thung bibinno sangtai bong songphang thung borongno bo di porjorani paiplai hambai hamjakma khulumaya pharu sini sangtai engkha जों हाजामों सेरलायमों जोंनि परम्परा बाबानि बंश आमानि बंश बनो सेरलायनिके जों खुब हाजामों बिसिंति सेरलायै तंलायजागो एबं तंलायबो थांनाय तंलायबो नांगो बनि बाङै दिनि अर खागना दिमेनि बायसिङरो किसामिसा कक pasar mungro sini masok murugno je saya salayan salay mesin tiro kuno karon soto jodi saya ro goto yaro sajama tongke nero goro nakarbai jadi hinang puila nero korono nakar mangsi sangdan kenona sini pop narambong songja geseng pop narambong sogo sini moyal ga kolpur moyal ar bisingo seng orang nigo moyal ga tongai japan sini bongso ku lui tongai jama ba sini satai adi bongso kono cerlai mu maya dotto salai mu naholai mu heklainu seng porompora sini busui busung handi sini age geni sristi ni hoitesen ser lai phaimani boromor lai phaimani hanjak lai phaimani sini nahol lai sini wasok muno जों koroyak lai yak toli tibar lai phailimani bunjate जों थांगारगनि हंगांके तमा खलायाङा बनि बाङै जों किसी सावा सकमु उन कसरा मुसु जे आगामी सिनी wasok mungno joto moel pahandi joto deso pahandi joto sini taku santai bong sadi borno ko kasar momo sang mak sarje de sini jesen tak jeta hanjak lai mung tongoni tak je seri tongai mani tai busung serlai mung hanjak lai mungno taisa gorong gosoni bisingte nai thok mani bisingte taisa hanjak lai mungno taisa sini prosar taisa sini kothong mung bisingti saya no taisa nai thok khlai tisa nei ke yo to thangsa khlai sini ramatia পরম্পরা তংনি নসেন পুপ নারানি বংশ হিসেবে সিদাগান হেকাকে কবাংমা नै हमसा कबांमा बिसिं पानसेन कबांमा न फुनुक मया ख कबांमा न जों नुगवानि मुसुगु हंकाके जों बर कबांमा के फुनुकनाय बाइके फुनुकनाय बमति फुनुके साकुकनाय ओतनो जों तिख्लाय जाते नाकि जों बर जागा प्लेसो साकु पुप नारा बंशनि बर जागा जों बनो सिनि फुसा खलाय जों सिनि गरम बरनो सिनि कामुं सुमुंबाय sini hazak mungbai sini wasok mungbai sini okra sakrano borom bol sombroni bai khulumung mane mungbai sing bai ke borom ronai potun no busun agini porompara sing tiba lai ya kan sege taisa kusuk bisin taisa kusuk yakli insa ka paigra di mana hai yakli ein thang sing ka sai thang ni ke jotoni subasu jotoni hamari
쫓더니 수바 쓰고 다사 난그 한삭먹 난그 무통라연이 난그 고롱고 소로라연이 난그 능릉야 그릉 싸그 싸이 하이야 쫓더는 다쿡 무쿡 아마 바바 너니 슈슈 쫓더는 지니 지니 먹노 니니 너보 악나나이 아니 너보 너너로나이 너니 시니만 너보 안 시나이 아니 시니만 니너 시나이 강게 무엇이 시니는 거 강하고 kop자기만 흔히 모니 클라이 모니 방의 자태 거로나선 티낭워 오비세테선 항아니 강게 지니 셀라이 무노 셀라이니 강게 좀 고로만어 고로야 클라이 힐레자는 흔히상 쫓더니 다니고 고봉 나르가그 지니 와서 무노 타이브 고소고티 샤네케 쫓더니 수바무 수발라이자가는 다상 라이자가는 흔히상 고이봉 나르가그 쫓더니 다니고 Kakak kita nemu political baik kuno isu tu. political kuno 진어로 이슈 그의 political 니 하파로 진어모 겁작자야 ซึ่ง 어러비시와 신이 봉소파는 보러 종아태워 어넥 우투 동우 보성 동우 니 무타이 발나이 보성 오사이 보성 도리아 보성 니니오 니니 tuma honai kherphang bo song binu ittadi te bo song tong kintu sini bo song sin chan sini pum nara bo song gangke ara khobjak jaya sini pum nara ni sini ni non sang kaisa pum nara ni bong so nei ne sijak jama bono sini si angko kusar jag ara bisi pan joto khnanai taku bukhura nero ni subasu sanjag ka angke bo sno subamung srojadi 정말 하마리시 히알리시 로자디 능 다니고 하마리니 수바뭉시 사자그 정말 자태 거리나 사야고 땅이 로자튼 고토야고 정말 와서 뭉따 로자튼 진이 티나고 구속가니 겠은 게르가 탈급의 현의 자타선 동만이 우비신티는 그부인이 비신티 가타르니 비신티 그플라이 구속 그성 개티사튼 미나이 저때는 다니고 난 아니 봉소포람 볼떡나이 진이 뽑나라 봉소너 다이브 막한 그승 커플라이 구수 그방 견우건이 무수고 그방 견우건이 보프런 누구나이 봉세 앙나이 시마 동우 아감 디노슨 타사 클라이 저토는 수바문 파이나이 앙무 뭉사 수바이 뭐야 파는 앙무 비리 공사팔레 수바자는 누마 바티 사팔레 수바자는 다바 타이 사팔레로 파이자는 능보로 파이자나 양보로 파이자나 하케는슨 진이 저토는 수바문 타사 클라이슨 야 폴로글라이 응라이잖아이 아니 사이중야니니 사이중야 저토니 파한케시 파 발능케 살로 컵적이 생 동라이잖아이 우살 그생 뜨이 진이 막한 그생 생 그타 그생 립신 띠는 생 커플라이가 동안이 우와서문 우와서위는 생앙 진이 꼭문 그사르다그 아가민 띠너 Kakak mau ki unu society general tabuk je site mani je committee khajak janang mo. committee khajak jaya 진어나 committee 놈이 꾸노 그래 생 내가 시사라이자그 내가 시사만은 비신티 정네 사타이 신이자그 내가 시사만은 비신티 내가 시발레케 내가 시사만은 포리셔인게 어보이셔 스바니 분 내가 시사인 가로 탕이 바이너난 거 바이 프롬 가는 포리셔인 거 아르니 신 사타이 방만이 사타이 구통라이자그 아르니 하자그멍 고거사르멍 보람로라이멍 쿠노라이멍 신이 세르라이멍 신이 자이티 구스티 신이라이멍 바이바이가 신이 할록 볼라이멍 성 구수판등 신이 지공판등 니에 바타게 성마린타이 비리면이 너성 플롭사사케 스마린그 보노 무리케 비리네 하야 신이 또토이 마린게 아니 세 구수로 버 또토이 마린게 뭐바 아마니 바나 없어 성 리면이 비신티 신이그 신이 테러딘 내나 시사마니 까까 신이 비 너슨 내나시 딘마사파는 비리케보 무리니방의 문어 선 테러딘 사마야 도르모니 비신디 컵자그 선 내나시 살라이마니 할티니 스는 도르모 파이 닌 프로방사그 안에 프로번능사그 능고 바이 파이아나로
아나르버 바이 하이클라이는 성 신이라이면 진이 태낭이 와 속라이면 엘라이 따버 그방망 진이 정화자니 비신과 따버 라카사카시 못하부티 तेरानब हजार 94 हजार सागो किसाननि के 1 लाख बारा सिंग विभिन्न माध्यम से अरे परें तंफानो सिनि जमातियानि बिसिंगो पुमनारामिगो ओंयां फानो 50 60 हाजारनि अफदिसि ओं तनायनि आं मने खायो अरे बिसिंगो जों बर' कुथुंलाय माजा तमां लाइजामा बनो जों सेलाय नायलायो सिनि थासानो सिनि हाजा मुमारिनो जों थासाके थिसानि का तमाना सिनि वासौमों न दिनै गोरोंब्र वासौमों गोरोंब्र बुद्धिजीबी महर नोंनि इंटेलेक्चुअल ग्रुप जेनेरेशन दिनै थांनानै के तमा बुसकांना बोतरन जाते करना जों तागनि दिनो तमाना तागनि दिनो बमबाय जों मोसांकु ना तमाखे जों खाथि नारगाना तागनि बर्तमान जुगाव जे आधुनिक पद्धति जों नारगानि हेंकाके जत्तनो जों ताग नांमानि बिसिं नांमानि बाय खालायनि जों बुसकांवा आगल जों होनाय आं जत्तनि थानिगो दिनै बंश परम्परा जों हांजाख्लाय मोनते फलायजन होनाय आनि साथाय बसंरबनो दिनै पमनारा जता साथाय बंशरनो फायदि जों थासा खालायै थुसा खालायै गोबां खेदिन सासा हरबाय हरसा सालबाय सालसा हरथा सालथा कागलाया खालायै जों दिन सासा गुरुं गुरुं गेरें गेरें के नायथक तंथक मोसामों मुसैमों रसामों बिसिंतै सिनजालाकनाय होनाय आं जत्तना थानि खाफवारै अबा मुंनार बायजागो जत्ता बंशराव आनिको मुंसाया तंखबा नाकार मुंनार बायजादि जय बाबा बरिया बनि साथे साथे चिनि कक टीवी नि मीडिया मिस्टर राकेश देवबर्मानो बुबेलाय लेका हामबाय तमनि के चिनि आलोचना गो अंसर फायमानि बांगय बेलाय बेलेका हामबाय आर तैबा आं हामबाय रहरनाय समस्त पुंथेबाड़ा समस्त जमातिया आर समस्त जेता चिनि सान्ताय आदि मोजाङै रक पमनारायण बंश संनो बेलाय बेलेके हामबाय धन्यबाद हरजाय तमनि के जों अब चिनि कक যদি চাইয়া তংখাं खांखे नागार खालायबाय जादि ते जरा खानांजाय तंनाय रक जरा यूट्यूब हायखाबा खबरनि चैनेल जरा नायजानाय रक बर कमेन्ट हाय तारबाय जादि बरंस जोंनो जुक्ति बुद्धि रबाय जादि हनै फैलानो आं कबो हरजागो जों अर कथुमलायमानि इंखामो हायजासे चिनि पुंथेबाड़ा हायखेबा चिनि जमातिया समाज हायखेबा चिनि बंश आदि जाति गोष्ठी सान्ताय गियास्ति पहुंचानायनि बिसिंगो बेलाय खिनो हयरानि उंलाय तंमोनि नुजाग जागो बनि बांगै हयरानि थेके मुक्त देंलाय जामानो हनै जों तिनि चिनि काका सं दादा सं आखन सं बायख्लायगै कक साबलायगै दिनै जों चिनि बंशधरनो बिसेस खालायै साख्लायानि बा साहरनानि कबमोन नानि हनै चेलेन्ज जामासै बक्ति हमबा जों खानाजागो बैरंनो सातायरो कथुमलायै तामो सनमिलनफु बा खर सुलायफु आबादखौ खालामलायो बेखे जों बाहायनो हामजागमानो टेक्सा गांदार खेरे तब जामानो चिनि विशेष खालायै चिनि पुबनारा बंश सं नो थसा दे टेक्सा थसा खालायै हामजाग मुंदे टेक्सा साफा उंलाय जामानो हनै चिनि जुक्ति बुद्धि गोनां लेखा फरा गोनां बरंनो किसा अदुंना बायजादि किसा आवबाय जादि हनै कबुंनानै हनसि जों ताब चेलेन्ज जामोन काजे काजे चिनि बंशनो थसा खालायै हयरानि थेकेदे मुक्त उंलाय जामानो हनै जों चेलेन्ज जामोन यां देवेन्द्रनि बुसुगुथायराव तंबायो लकानि बुसुगुथायराव तंबायो यां खाजु तेतुयुबो तंबायजागो चिनि थांनाय थैथांजानाय खमनर जमातिया
बहायनो बुमनारा बंश जिनि साथाय बनि एकदम घनिष्ठ न काइसानि साथाय रं तेतुय बारि रं तंगाय जागो दै खाजरबो फुले फुले थैथांनो लाहा बनि बुसाबतै बुसुथाराव तंगाय जागो जत चिनि अब बुमनारा बंशराव न कब हरजागो नौ उदुंना बायजादि नौ बासा बायजादि जों तामखे जानो बक्तिखे कुथुनायै जों बयनो खोनाखै साथाय खरक समाहाय चिनि जागो जाया आलोचनानि माध्यमे जों तेकिसाते सुद दंनाय जामानो तेकिसाते डेभेलप दंनाय जामानो बनो नो नाहरमु সেই नाहरमु दारायनो दिनै आरो जों काका संबाय दादा संबाय जों कुथुनाय जागो किसुता काका बुकक साजाखा आबाद नां तेवसा मुतमा खालायनाय सबसे हाजांमोन मुकत जों हाजांमोन दंफां थांखि जों माया ममता धर्म कर्म मानिहाय बिका नो सामफारि फायो जों हाजांमोन तेबो मालायो जतन हामबाय जय बाबा गरिया दिनै जे कखनामानि बतराव तेबो डेभेलप दे अंला जामनो तेबो चिनि जे उन्नारं दं जतन आन खातुमु गावबो सागो जतननो खोबो खातुमु दासाय थांनाय रं दंनो आं समर्थन खायो आंनि गाव जय बाबा জ্যৈষ্ঠ 3 তারিখ ओमफ्राय बारखे शुक्रबार ओमफ्राय इंराजिखे 17 बिदिनि सारकाहान दिनबा दाबाव जेता आंनि साथाय नुता दं मयालनि सदा आंनि साथाय नुबो Yung apa moyal ni sadar mani kaibusuk moyal kaibusuk nok thaino tui ba kaibusuk kamino tui moyal ni kaisa sadar songjak गायसा अरनि उथिनि कोरनि मोनसे 33 टा गामि तैयो 33 ta kamino tui 33 टा गामि तैयो ब अर कम थिं दंगा o 33 ta kamino bolte abo 33 ta family da na kamu गामि একটা কামিও 200 বার তঙ্গু हायनो 33 टा गामि दुजनके जों सरदार बनो अमता समदोय बनो नायकानि जों नायदै दंगा बजोंनो नाय दंजाता abo tangni parani gaksopata kaisa गांसोबिया गामिसि मोया रन्दी निनि गिलातली मोहर गामि हाथाय कुचु o abo ए बोते हाइके সিমান্তা 소다 जेगाम कांसोरा তিনটা পিএস तीनटा पिए बनो तुई जों बनो बार बाव दंता जों yang kaisa bukan pies to tui ambasa তিনটা পিএস तीनटा पिएस दं तुई ambasa sudan tong आम्बासा सुतला nini anda rota oh acha acha ओंखाय ता सातायनि माध्यम आं किसा कौसनाय साताय गासों बुंनारा गुस्ति सेदे परमपुराव बुंनारा गुस्ति जों गोरोंनाय दं बांले आंनि सुसु आंनि यं बाबमुनि बुसुसु मुनि यं बथायगे जों तं बुंनारा गुस्ति जों बेसिरबाग जों संखा आमा जों कमांखौ ओंखाय ता कमांखा ता आजकाल ओंखाय कमांखाबा जों बांले ता निनि बुसाबा आंनि बुसाबो सिनिलायलिया बे बनि बुसाबा आंनि बुसाबो सिनिलिया बायमन टाइपफोर साइथमाहाय थैखाखो जों नेरसिजां खोनाखै जों ते ता आजकालके तुमंखा जुगाजु बिचिन नंथाङा बा जुगाजु करिखाता bahasa mukri kata एकदम अमसि जुगाजु करिखा बांले सामानि इंखा जों जुगाजु काहाखै मानालाय नांनाय बांले बुंनारा गुथिंखै ताव एकथाय सा थाङो जोंखै जों बुंनारा गुथिखै गरियानो जिनि तबनाय बंसफु हाय जों हजाता गरियानो बियागना बसासि नागावसि सिनि बुंनारा गुथिता बनो नागा देशनि राज्यनो जिति तय फेमिनि खबर अब परम्परा रबतरो साइ दंता ओंखाय आंनि सुथुराव बुता मोसोबा जात ब्रजबासि बरेक मुहतंगा ब गरियानि मुहत गेता उनै आंनि आप्रनिबो बुते हाय पतंग उनै ताक साथाय सदानिबो दं बुतायखै गोबां मानसिनि अब बुंनारा गुथिब जानि दा अब देवा देवीनि पद्मा दा दंता निनि अबर खेथं तेथं आखो थुंदं हानि बां ताबो जों माबुरा फाबुरा थाखा कालिनो जों अन्थायहाय
abo bisono ngaya bai karla yata takai kemahu huma hai an bisa be ela bon bisa na bon busu be ela kan ba chi sing tabo a khaka thaya hai intha 先来睇下係 jet la thaya hai intha oke bono nu sing tau udu na la na ba udu nam ni bote bai ke sing agini pura যেমন sing abo rondita pungara guti song aba kasar ku kerike khasa dekla le chimano hai hake bote hake sing tau udu na la snita ngaji so udu na ke ni bisa ani bisa sin la ke nu la ke hono to la ke sa la nu la yo a se don mo kuno la di mayang di bote sin ra don mo to mo ne da hai ni bisa ba ani bisa bisi sin la tum ke ta mo ba ni da sini la ya na sini ma ba si don mo pai hani ba ngi ang bu sa ga sini ta ba ku na gu no phadi dino khino salo sing ka ha chong te ha ke ज्ञानी मानी बरो न खुलाई चिनी पुंगरा कुतिबु मा ज्ञानी रो तमई बुद्धिजीवी तमु बोतेरो न ना होय सिं फुसाथे आगिनी मोते आगे परंपरा जता तमनि मोतके खाइले नहीं आंबु सागैनो जत्तनो आं खुंजोबो जय बाबा गरिया एसेनो